Omera ruah. Dia nak hot. Ni salai. Yati Mongol. Getखौ मोजां साजायबावदोंसो ना बवाखैनो दाबो कारपेट बवाखै दासो बाखि बानायगासिनो सोर बे भिडिअ बानायदों आंहा मेम'रि ब्लग बानायदों ब्लग दासो बानायगासिनो नै कारपेट बथ'वाखै हो नैबे बाथौखौहाय बिदि बेरा होथेथ'बाय ओमफ्राय नै गोजौनिया डेक'रेसना लाइट होबा दाहाय बानायखां माबाजोबबा बानायसां ओमफ्राय नै बिथिं साहा लोंग्रा ना माथाय गावदां बिथिं साहा लोंग्रा बान्दों ए आलासिफोर जिरायग्रा ओरैनो साजायबाय आरो बेयाव ओरै सिमपोलनो गय बारियावनो गय बिफाङा फांनै थालायलायबावबाय सिङाव ओमफ्राय ओंखाम जाग्राखौ नायनि माबायदि हा सिफुं जालामोन औ ओरै ओंखाम जाग्राया बारियावसो मैगं गायग्रायाव साहा लोंग्रा ओरै ओंखाम जाग्रा साजायथ'वाखै दाबो दासो हाजोबदों ओरै सेंग्रा सिख्ला बुजायनायनि लाब्रा संगासिनो ओंखाम संग्राबो बेवहाय आइमोनहा साम' सायदों बिदानि सोरबा लोगो फैगोननो साम' जाग्रा ओंखायनो सायखांबाय खाजाखा थैनाय जाबाय मोनबोदां जावैखिनि बिमादैखौ होनदां जा मोजां मोनबोदां रायलायबाय थादोंना नोंसोरजों दहाय थांनाया जाया साफा होथारदों नोंनियाव बेयाव लांनानै खेबाय बेयाव थांनाय खेबाय
मेंग्लिजोबखाबाय दिनै फुंनिफ्राय लादोंमोनसो भिडिअखौनो मेंग्लिजोबखाबाय नायजालाना बोरैबा जाजोबबाय एसे खम जाहांबाय मानसिफ्रा लाइना बेसे बुरजा जाखारगोन बोरो जोंना सानैया माला लांनो बा सानैया माला लांनो ना रुबिना दे दख'नाखौ नायदो दे आं भिडिअ खालामसै ना नों भिडिअ खालामनो न' औ नायसै दे जिखौ मा दं दख'ना खेवग्राया नै जोंना दा दख'ना खेवग्रा नै र' नायदो दख'नायाव नै दख'ना बर' नांबाय दख'नायाव नोगोद साइज दख'ना गोदान बाजारनिफ्राय लाबोनाय दख'ना गोदान नै माइदि गोनां आंनि बे दख'नाया बिराद साइज नै माबा फनसो हमनो थांबाय जोंना दख'नाया बे माबा मा आगर होनो बिदिखौ माथो खोन्थायाबो माबा फाखुवा होनोलाय नै बे माइदि गोनां नङा नैबे बिबाजै होनायनो बेनो बाजै गोदान नै जोंना बाजै गोदान आनै गोदाना बेनो नै अब दख'ना बादि नै नङालै मोजां जोबना साइसथार आयै जोंगुलायबाय आयौ कालासारि माबा मेख्ला बे मेख्ला आगर बेखौ दंबावो बर'थारदों नायथारदों आलायथारदोंबो समायबायबो मालाय सिन्था गाज्रि नङा नै जोंना बे सासे नै माबा नायग्राया गिफ्ट नायग्राया गिफ्ट आनबक्सिं नै बिबाजै होनायनो नैबे आनबक्सिं
Korea. Hah? Nung ma thằng đã đi khla kan han.พี่ได้คำพิงทำมันหนาไอ้อุ้งนั่นได้เนี่ย Ike. Dia ang di sini semua. นึกว่าพี่ที่เขาได้ถึงมันเสือละมันเนอะไทยก็สักทีละเนอะไม่ไปที่ไหนไปที่ไหนวะน่ะไปที่ไหนไปที่ไหนไปที่ไหนไปที่ไหน